गोबां इउटुबारफोरना सेलारि बारायनो थांगासिनो दङ नभेम्बरनिफ्राय बे माथाइबाव जायफ्रा इउटुब प्लेटफर्मनि बागै एसे बुजिनो गोसो जायो नोंथांमोना नायलांनो हागोन जायफ्रा बुजिनो गोसो जायो बिसोरसो दै फैगौ नभेम्बरनिफ्राय इउटुबाव मोनसे आपडेट्स फैबावगोन एड्सनि सायावबो जे बे एड्सआ जाहैबाय जायखौ जों एडभार्टाइज नुयो गोबां मानसिया सोङो फैसाखौ माजों मोनो लाइकजों डिसलाइकजों भिउसजों ना एडभार्टाइजजों थ' बेयाव गासैबो मेटार खालामोबाबो मोनसे बुस्थुआ बिराद गेदेर रल लायो आं बेखौ खिन्थागासिनो दं माब्रै खायफा ओरैबायदि बुरजा भिउस फैबाबो फैसायानो फैया बेनाव बिराद खम फैयो आरो खायफानाव खम भिउ फैबाबो फैसाया बेना बिराद बारा जायो माब्रै मानो भिउसजों होनबा खामानि गैया नामा लाइक डिसलाइकजों खामानि नामा गोबांनाव इउटुबारफोरनि बिसय मिथिनो लुबैनाय सोंलु थायो आं नैबे भिडिअखौ नायोब्ला दिनै क्लियार आउट जागोन होननानै आं सानो बिनि सिगां देयार क्रिएटर्स बा जायफ्रा भिडिअ बानायग्रा क्रिएटरफोर खायफा निउस बानायो खायफा ब्लगिं बानायो खायफा एनि भिडिअ खायफा इन्डियानि टप मोस्ट ब्लगारबाथ' दायो जोंहा सौरभ जोशी आरो बिनि उनावहाय जोंहा केरेमिनाटिखौबो हमनानै लानाय जायोमोन रस्टिंनि बेलायावहाय गुबुनखौ माबा माबि रस्टिं रायनाय लाजि फोनांनाय मिनिथाव फान खालामनानैब्लाबो बिथाङा टप मोस्ट मोनसे भिडिअ होयोब्लानो गोबां लाख बा खौथि रां खामायो बेबायदि दा सौरभ जोशीमोन बायदि जायफ्रा रायो उन्दैसो जोंनि बहुत उन्दैसिन दासो 22-23 बोसोर जानो थांगासिनो दङ दा बे गथ'आनो मान्थलि 80 लाख 90 लाख मिनिमाम खामायो थ' बोरै जाथावथाव बेफोरो थ' एभ्रिथिं इज पसिबल जुदि नोंहा मोजां रोंगौथि दङब्ला जोंनि बर'आवहाय इसिबां हिउज गैया अब्लाबो नाथाय दङ जुदि सापर्ट होलायोब्ला बेबायदि आरोना गोबाङा गोबां ब्लगिं बानायोब्लाबो दिनै गाबोननि दिनाव आर्ट आलफ्रेडमोन इंलिश मेकारमोनानो होन नांगौबायदि भिउसखौ मोननो हाया जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो होनोब्ला गुबुन एसामिसफोरनिखौ नाय दिम्पु बरुवायानो होन सोरबायानो होन गोबां दिम्पु बरुवाखौबोथ' बेरायनाय नुयो नोंथांमोना गोजान गोजान बिसिना आउट कान्ट्रियाव थाग्रा मालाय गावसिनि जाथिनियानो फ्रि टिकेट बायदिसिना बानायनानै हरसे हरनानै बेरायनो खाबु होयो आरो बिसिना निउसफ्राव लेंहरलायनानै गोबां प्रम'सन खालामनायखौ जों नुनो मोनो सापर्ट बिसिना जायखि जेखियानो जा मालाबा सोरबा हेटार्सबो थानो हागौ रागा जोंनो हागौ नाथाय हारि हिसाबै जोंनि हारिनि गेजेराव नाम लाखिनांगौ बिसिना बेबायदि नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मालाबा नुयो जे सोरबा एसे जौगायोब्लाथाय मेगन सानायासो बांसिन साला सुवादखौ बेबायदि ना थ' जौगायोब्ला सोरबा सासे सानै जोंनि हारिनि गेजेराव जों गोजोन नांगौसो एक्सुवेलि नाथाय मा खालामनो ना जोंनि बर'फोरनियाव गैया नङा दं पपुलेसन बहुद मबाइल इउजार्स नाथाय सापर्टसो खालामलाया बेखायनो जेसेबां हायो राग जोंनाय मानायखौ दोन्थ'नानै सापर्टबो खालामलायनांगौ बर'फोरनि गेजेरावनो बर'फ्रा जौगायोब्ला निसय जोंनाबो नाम फैयोना बर'फोरनि गेजेरावबो बिदि बिदि दं जुदि काउन्ट खालामोब्ला बेफोरबायदि आरोना नुजासारो दा इउटुबा नभेम्बरनिफ्राय मोनसे गोदान एड्स होदेरबावसिगोन अपसन बेनि थ्रुयैहाय माखासे एडभार्टाइजआ बारायनायनि चान्सेस दंसै फैसिगोन नभेम्बर 2023 आरो लोगोसे आमेरिकायावल' दंमोन बे अपसना जायनाखि जोङो प्रम'सन भिडिअ गोबां प्रम'सन 100%आव 90%आनो प्रम'सन भिडिअ जायफ्रा होयो ना बैफोरो फेक दै एकाउन्टखौ हेकबो खालामनो हागौ नोंखौ थगायनोबो हागौ आरो नोंनि चेनेला गोबां डाउन जायो मानो होनब्ला बांसिननिफ्राय बांसिन प्रम'सन भिडिअफोर जों नायोब्ला गेमिंनि नुयो बिदि गेलेनांगौनो ड्रागन भार्सेस माबानो एनिथिं माबा माबि जोङो नुयो बे ड्रेसनि मानि प्रडाक्टनि बे प्रम'सना बेलेग नाथाय जों गोबां बिदिनो प्रम'सन गेमनि नुयोना नाथाय बैफोराव जों मालाबाबो देरहाखाया आरो बिसोरो चेट गोजाखा जों मालाबाबो चिटिंबो खालामनो हाया बिसोरसो जोंखौ चिटिं खालामो आरो जायफोर गेलेग्रा दिनैसिम बेनिफिट जादोंहा 100 जनाव सासेफोरल' जानांगौ आरो जायाखैबो जानो हागौ गोबां लस जायो थ' जोंखौ बिसोरो चिटिं खालामो थगायो बेखायनो आं दाना माने आं सिगां मोनसे मोननै होदोंमोन दा बुजिबाय आंबो मानो एड्स लाया गोबाङा सोङो खायफा नों माने एडभार्टाइज लायाब्रा प्रम'सन भिडिअ फैसा मोनोना आंनो नाङा मानो होनोब्ला प्रम'सन भिडिअ जों होसिगोन दा जोंखौ फोथायनानैनो सोरबा 100 जनाव 10 जन बा हाजाराव 100 जनबो नांबावला 30 जन 40 जनानो गेलेबाय दे नोंखौ फोथायनानै बेहा जुदि फैसाया लस जायोब्ला नोंनि फोरमायनायावसो ना बे नोंनि लिंकजों गेलेदोंना उमुगाव थांनानै गेलेहै बिदि आंबो देरहाबाय नै होननानै नों एडभार्टाइज होफ्लासिगोन दा बैयावहाय बै लस जायोब्ला बै दुखु मोनगोन आरो नोंनि चेनेलखौ बे नायबावगोन ना नोंखौ गाज्रि मोननानै थाखासिगोन बेबायदि जायो
बेखायनो प्रमोशनफ्रा गोबां जोंखौ थगायोसो जों थाइसे थाइनै मोनगोन इउटुबारफ्रा नाथाय पाब्लिकआ गोबां लस जायो गेलेनांगौब्ला बेखायनो बेफोरो बेखार आरोना ओंखायनो आं प्रमोशन भिडिअफोरखौ लाया लोगोसे दाना आमेरिकायावल' बे अपसना दंमोन इन्डियायाव फैसिगोन फैबायानो मस्ट प्रबाबलि फैबायानो नैबे जाहैबाय गाव गावनि इउटुब एकाउन्टआवनो जायफ्रा गोरों आं नाजागोन र' आपडेट लाबोनो माने ड्रेसनि मानि शपिं जाय जों अनलाइन खालामोना फ्लिपकार्टनो मानो बेफोरबायदि एबार होफाजोबनो हानाय अपसन बानायनानै लानो हानायनि सुबिदा फैबाय माने नोंनि चेनेलनिफ्रायनो जाया मा नांगौ नों जे होनानै दोनो चेनेल सिङावहाय प्रमोशन लिंक बैफोरो प्रडाक्टफोरखौ गोसो गुदुंफ्रा बायनो हागोन प्राइसखौ नोंसो सेट खालामगोन आरो इउटुबारा बेबायदि थ' बे मोजां फिचार्स फैनो थांगासिनो दङ गोबाङा जोंनिया ब्लगिं भिडिअ बानायो गोबाङा निउस बानायो किसुमाना जेरै जों एनि टपिक लाबो कन्ट्रभारसि मोजांबो मालाबा बहाबा माबा जाथाय जादों नामा मोजांबो गाज्रिबो जोंनाथ' लागायलाथाय थायो थ' मानसिफ्रा बांसिन माखौ नायनो मोजां मोनो होनब्ला मोनसेल' थांबाय थायोब्ला जोंनि गोबां गेदेर गेदेर इउटुबारफोरखौ जों डाउन जालांनायखौ नुनो मोनबाय जोंथ' फिसा फिसौसो जे मोनसेल' थांबाय थायोब्ला मानसिफ्राबो बानाय फैयो बेखायनो मानसिफ्रा मा लुबैमारदों बेखौ एसे स्टाडि खालामनांगौ आरोना नों मालाबा फेमिलि ब्लगिंल' खालामबाय थाबाबो जोंनियाव सोलिया बायो नोंखौलाय मा नायबाय थानो नों मा गानदों मा जोमदों मा बेरायदों जों पाब्लिकआथ' मोनजाफायाखैना बेफोरबायदि जायो आरोना बेखायनो बांसिन जोंनि मानसिफ्रा लुबैयो निउस आपडेट मोननो खौरां मोननो बेखायनो खौराङाव साइडआव खारोब्ला गोबां जोंनियाव स्कप दंबावो दासिमबो जोंबो सानफ्रामबो मोजां खौरां होबाय थानो हाया दा बेफोरबायदि खेथ्रआव सोरबाफोर जुदि मोजां खौरां फोसावग्रा दंबावोब्ला खौरां सेक्टराव फैयोब्ला डेभेलप जानायनि चान्स दं इउटुबावहाय गोबांनो ब्लगिंफ्राथ' जोंनियाव बारा सोलिखाया नों मा जादों नों मा गाननानै देखायदों नोंनि न'खराव मा सोलिगासिनो दं बेखौ मोनसे समाव नायो नाथाय मोनसे समाव ओरैबायदि डाउन जाहैयो नोंखौलाय मा नायबाय थानो बयहाबो गावबागाव टाइमाव बिजि मानसिफोरा लुबैयो ओरैबायदि आपडेट जे नोंनि आपडेटजों माबा मोनसे इनफरमेसन मिथिनो हानाय खौरां मोननो हानाय बेफोरखौ बांसिन लुबैयो आरो जोंनि बर'फोरनियाव आं जिखिनि नुदों ग्रथ जानोब्ला इउटुबारफोरा बेबायदि दा गोबाङा सोङो इउटुबारफोरा बेसेबां बोरै खामायो गोबाङा जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ इभेन जोंबो मालाबा जायो 1000 भिउस फैयो नोङो लाख भिउ फैबाबो नों सोरबा बै 5K 10K थांग्रानिबो खम आर्निं खालामनो हागौ मालाबा सोरबा मानो होनोब्ला इउटुबाव मोनसे बुस्थु थायो नैबे नायनो हागोन नोंथांमोना RPM रेभिनिउ पार माइल भिउ जे मानसिफ्रा बुङो डिसलाइक लाइकफोरजों जेबो मेटार खालामा आर्निं खालामनाया नों डिसलाइक खालाम नों रिपर्ट खालाम नोङो लाइक हो डिसलाइक हो बेजों जेबो मेटार खालामा फैसा मोननाय मोनै खम मोननाय बिदि जाया आरो एडभार्टाइसजोंबो मेटार खालामबावा मेन मेटारा खालामो RPM बाइकफ्राव गारिफ्राव जेरै RPM थायो आं देखायबायना RPMआ जायना हाइस्ट थागोन चेनेलखौ जायफ्रा क्लिन लाखियो जेबो नोंनाव चेनेल भायलेसन गैया आरो मस्टलि लिरनाया इंलिसनि लिरोबा टाइटेलफोरखौ इंलिसनि बांसिन लिरोबासो बैफोरो RPMआ बारायनानै थायो आरो बे RPMआ जेब्ला बारायगोन अब्लासो नोंनि आर्निंआ बारायगोन खायफाना RPMआनो 0.5 0.11 0 पइन्टसो 1K भिउआवसो थाइबा थाइथाम खायफा 11 थाखा मोनो अब्ला बेसेबां मोननो बेलाय गैया 100K भिउ जाबाबो बेसेबां मोनो बेलाय इन्टु खालामदो जुदि बे 1Kआव सोरबा थाइबा मोनोब्ला 100Kआव बेसेबां मोनगोन बेलाय 1 लाख थांबासो बेसेबां मोनगोन 1 लाख थांबासो 500 नङा होमबा बेबायदि माथो जानो बेलाय 1 लाख थांबासो 500 मोनोब्ला जोंनाथ' लाख थांबाय थाया बर'फोरना भिउआ थ' RPMआ जायना हाइ थायो सोरनाबा $1 गाहाम थायो $1 ओमफ्राय $2 खाथिसिम थाहैयो अब्ला साननानै नायदो नोङो 1K 1000 भिउ जाबाबो खायफाना 80 थाखा 100नि बारा बिदि अब्ला बियो 10K भिउ खालामबाबो 1000 मोनखाबाय नै 10,000 भिउआवनो थ' बैफोर सोनारो आरोना एसे बुजिनांगौ जोङो गोबां सोलोंनांगौ थायो इउटुबावबो बेखायनो थ' गोबाङा सानो बिराद मोनदों बेना भिउस जासोदों बिदि नङा जायना RPMआ बांसिन बैसो बांसिन फैसाखौ मोनो भिउसा हाजारखि खम जाथों बेना ओंखायनो चेनेलफोरखौहाय निट एन्ड क्लिन लाखिनो जों नाजायो आरोना गोबाङा बुंखायोबा मालाबा भिडिअ होखांनानै भिडिअखौ दान जै भिडिअखौ दानबाय आरो बे गैखालालाय नोंना चेनेला डाउनखासो बियो 1000 भिउ फै बे चेनेला गोलैखाबाय बेबायदि आरो इउटुबार जानो जायफ्रा गोसो जादों आं माखासे इनफरमेसनखौ होबाय थ' मोजां मोनबायब्ला भिडिअखौ शेयार खालामनो हागोन आरो नोंथांमोननि गोसो आरो सापर्ट खालामलांबाय थानो हागोन आंखौल' नङा गोबांथार बर'फोरनियाव नांगौ मानो होनब्ला गैया जोंना बर'फोरना दासिमबो मिलियन बर' रावजों नाजानांगौ बेखायनो जों बर'फोरखौ दैथायहरनो आदा आलफ्रेडमोन दं
मिलियन थांथों बेबायदि आरोना जाहाथे नाम जायो जोंहाबो कमेन्ट होनो हागोन दे कमेन्टखौ आं स्टाडि खालामगोन बोरै बोरै एसे मिथिबावनो लुगैयोब्ला माबाफोर लाभ इउ अल